इउपिपिएलनिफ्राय अनसुंथाइखौनो मोनखायाबा जों ओंखायनो बिपिएफखौनो होसोनानै फैबाय। चेयारमेन मेम्बारफ्राथ' जोंखौ जेबोखौनो उदिस लाखाया। 2025 আমার হাগ্রামা মানে সরকার আনিব লাগে সেইটো আকৃষ্ট হই মই এই বিপিএফ দলত মই যোগদান করিব। 3 বছর जाबाय सुक्ति जानानै हयতো কোনো डेभेलपमेन्ट जायाखै, কোনো डेभेलपमेन्ट होननाय जेबो गैया। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि खासियाबारियाव दिनै बिपिएफ हान्जानि जयनिं हाबाफारि जालाङो। बिपिएफ हान्जानि बानजायनायाव जानाय दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव जमदुवार ब्लकनि सिंनि माखासे प्राइमारिनि इउपिपिएल बिजेपिनि बिबानगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हान्जानि सा 200निबो बांसिन मावथि सोद्रोमाफोरा बिपिएफ हान्जायाव हाबो। मख'जाथावदि दिनैनि बे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों बिपिएफ लाइमोन दालायनि बिबानगिरि नरपति ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव इउपिपिएल हान्जानि जथायै दैदेननाय बिटिसि सोरखारा 3 बोसोराव जेबो जौगानाय खामानि मावनो हायाखै, जायनि थाखाय रायजो राजाफोरा इउपिपिएल हान्जानि बिटिसि सोरखारनि सायाव गोजोननाय मोनाखै। बेखायनो इउपिपिएल बिजेपि हान्जानि प्राइमारि लेभेलनि माखासे दैदेनगिरिफोरा फिन बिपिएफ हान्जाखौ फोथायनानै बिपिएफ हान्जायाव हाबफैदों होनना बुङो। मथते दिनै जमदुवार ब्लकनि आन्दाराव विभिन्न प्राइमारिफोरनिफ्राय फैनानै विभिन्न दलनि बिजेपि इउपिपिएल आरो विभिन्न दलनिफ्राय फैनानै जोंनाव 200निबो बारा माने जइन जाफैदों आरोखि दिनै बिपिएफ दलखौ मोजां मोननानै बेखिनि आरो। नोंथांमोननि दलावहाय इउपिपिएलआ बुङो आरोखि बिपिएफनियानो माने बिपिएफआव जगदान जायो, बिनि सायाव मा बुङो? आच्छा बेखौथ' जों मा बुंनो, थारमाने बिथांमोनहा जोंनि जइन जानाय प्रग्रामफोरखौ नुनानैनो ससियेल मिडियायाव दिनै हयथ' खना खनला बबेबा एरियाफ्राव हयथ' जइनिं प्रग्रामखौ बिथांमोनहाबो लादों, खिन्थु जोंनावथ' बे रोखोमनि खुनु पद्दाय माने गावनि मानसिखौ जों खुनु पद्दाय जइन खालामना लायाखै। हयथ' आगोलाव बिपिएफनिफ्राय देरसिन रिजनेल पार्टि हयथ' बिटिसिआव गैयामोन, हयथ' आगोल समफ्राव हयथ' बिपिएफआवनो दंमोन, हयथ' बिसिबा गोबाव हयथ' अन्य दलाव थांबाय। दा अन्य दलनि टेस्टखौ खालामनानै हयथ' बाहाय जेबो डेभेलपमेन्ट जाया, बाव मोनसे सिस्टेम होननाय गैया, बे जिनिसखौ मोनदांफिननानै मानसिफ्रा दिनै बिपिएफ दलाव फैफिनदों, बे जानो हागौ। खिन्थु जोङो जोंनि दलखौ माने जोंनि दलाव सोनानै लायाखै, जों खोनादों बिथांमोननिखौसो जों बे रोखोमनि खोनादों आरोखि। दा बेखिनि आरो दा बेनो हयथ' 3 बोसोर जाबाय सुक्ति जानानै हयथ' खुनु डेभेलपमेन्ट जायाखै। जे जिनिसा जों बिपिएफनि सासन दिनाव जों मावदोंमोन बेखिनि एफा एनै बायनाय लामा बेफोरखौनो मलाद होनो बिथांमोना हायाखै। गोदान स्किमाथ' दुरेर खोथा, खुनु डेभेलपमेन्ट होननाय जेबो गैया। बिथांमोना बेनिखायनो माने सरकार थासेयावबो जायफोर सरकारनि फलिया जानानैनो खामानि मावदोंमोन बिथांमोना दिनै बिपिएफ दलनि आदर्श आरो बिटिसिखौ बासायना लाखिनांगौबा अनलि माने बिपिएफ माने दला लाखिनो हागोन, बेखौ मिजिं थिनानै बिथांमोना दिनै बिपिएफ दलावनो जइन जाफैदों। गुबुन फारसेथिं बिपिएफ हान्जायाव दिनै जयनिं जानाय गुबुन गुबुन हान्जानि बिबानगिरि सोद्रोमाफोरा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। इउपिपिएलनिफ्राय मानो फैखो? जों जेबो अनसुंथाइ मोना नालाय ओंखायनो फैबाय इउपिपिएलआव। बिटिसि सरकारनि आसनिफोरखौ जेबो मोनाखै नामा? जेबो मोनखायाखै, होनायानो होखायाबा मारैथो बाहाय थाबाय थानानै मा लाब। जों जेबो अनसुंथाइखौनो मोनखायाबा जों ओंखायनो बिपिएफखौनो होसोनानै फैबाय। चेयारमेन मेम्बारफ्राथ' जोंखौ जेबोखौनो उदिस लाखाया, फायखाना गैया, जेबो गैया, जों मा खालायनानै अबाव खिनो अबाव मानो। जों माबानि बुरिसाथाम 12 जन दङ। बारजाबिल प्राइमारिनिफ्राय फैदों। औ आं इउपिपिएलनिमोन, आङो इउथनि प्रेसिडेन्टमोन। बारजाबिल प्राइमारिनि मा इउथनि प्रेसिडेन्टमोन। मानो सोरखाराव थाबाबो दिनै बिपिएफआव फैनो गोनां जाखो? सरकाराथ' जोङो सानफ्रामबो बयबो मिथिखागौ, मबाइलावहाय नायबानो बोरलाबानो नुयो, माने बिसिनि मोनफ्रोमबो खामानि मावनाया प्राइमारि लेभेलनिफ्राय गोजौ लेभेलसिम मोनसेबो मोजां नङा, थगायसुला। बिनि थाखायनो रायजो राजाया जेराव मोजां मोनो आं बयसो थागोन होननानै आङो हारसिं गोसोयै फैदों आरोखि। বিজেপির পৰা আহিছোঁ, বিজেপি বিচিডিচিৰ মেম্বাৰ আছিল। কিহৰ কাৰণে মানে আমি 3 বছৰ হ'ল বিচিডিচি মেম্বাৰ হৈ, তো বিচিডিচি মেম্বাৰ হৈ পেলাই মই মানে 1 পোৱা মাছ যে আমি কিনিব পাৰোঁ সেইটো মানে কিবা আমি পোৱা নাই এই বিচিডিচি মেম্বাৰৰ পৰা। গতিকে মই হাগ্ৰামা মৌলাৰী ছাৰৰ যিটো মানে আদৰ্শ নেতৃত্ব বিটিচিত এটা আকৌ মানে
ৰিটাৰ্ণ কৰিব লাগে আকৌ 2025ত আমাৰ হাগ্ৰামা মানে চৰকাৰ আনিব লাগে সেইটো আকৃষ্ট হৈ মই এই BPF দলত মই যোগদান কৰিলোঁ স্বেচ্ছাই মানে আগত মালাগুৰি BCDCৰ মানে আগত BJPৰ মেম্বাৰ আছিল BCDC মেম্বাৰ আছিল BJPৰ আপোনাৰ চাৰ্টত কি জানা হৈছে মোৰ লগত 15 জন আছিল আছে